लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि हाफोर बेखारफोर दंलाबायोबा जेबो मावलाबा गय बिफांफोर गायना लादो निस्सय बिनि फिथाइखौ नोंथांमोना 6-7 बोसोरनि उनावनो मुलाम्फाखौ मोनगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना नोंथांमोना सना नों जारौ आंनि जारौ नोंथांमोनखौ आंनि आइना बर' इउटुब चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय ओमफ्राय लोगोफोर दायो आं नै बारियाव दंफैयो न'नि बारियाव ओमफ्राय आं दायो नै बेहाय बेखौ नुदों दा बे आंनि उनथिंजाय बेकग्राउन्डखौ नुदों दा नै सेस बे गय फुलिजों आंनि बिराद गोजौ-गोजौसिन आरोना ओमफ्राय दायो आं गय गायनो नागिरदों आरोना ओमफ्राय जावखुबाय नै सातदाल जावखुबाय आङो दायो नै जावखुखांबाय आं माखासे नै फांनै दङ ओमफ्राय बैयाव फांबा दोनहैबाय आरोना हाखर दोनहैबाय आं फांबा ओमफ्राय नैबे फांनै दंबावो जावखुखानाया ओमफ्राय दा जावखुगोन आङो खमैबो 80-90 थासो गायनो हागोन होनना सेस्था खालामसै हाखरा जावखाजोबनाय अलरेडि ओमफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना लोगोफोर टें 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 आंहा गयनि फिथाइ थायबाय माहाजोन जासिगोन आरोना बिराद गय बागान खालामनोसै आं जखरसे माने दखरसे हायावनो आङो गय बागान खालामनानै थाखा गुरलाब लाबोनोसै आरोना सनाफोर ना मा होनो रावबो केमेरा हमग्रा गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय थेवबाबो आङो बिराद हारसिंनो इन्जय गय बिफां गायनो नागिरदों देनां थायोब्ला थाखाया लाथ'नो हाया नङा बिराद थाखा जागोन आंनाव गय बागाननि फैसाजों आरोना सनाफोर बेफोरबादि आरोखि गया ओरैजाय नै जाखाबाय नै नायदोलाय ओरै बागान जाखाबाय नै ओरै बागान जाखाबाय आरो गय फुलिया बिराद जाबखो दङ नै गायो केमेरा खेबबाबो हानाय नङा ड्रनजों खेबबासो लाजोबनो हागोन आरोना आंनि गय फुलि बागानखौ आरो गय बागानखौ आरोना सनाफोर बिराद गय जाबाय नै नै नायबाबो नायख'नो हाया बिराद सोमखोर जाबाय आरोखि बेफोरबादि आरोखि नायलांबाय थादो लोगोफोर दायो आङो जावखुनानै गायनोसै हाखरा अलरेडि जावखानाय नायदो लोगोफोर नै एकदम सानबाबो सानख'नो हाला आरोना 56 दाल जावखुबाय आङो नै ओरैजाय आरो दंबावो नै लाइन जावखुजोब्बाय नै ओरैजाय जावखुजोब्बाय आरो नैबे दामोल दंबावो नै दामोल गोब्रा दामोल दंबावो नै नायलाय दामोल दंबावो नै गासिमोन नायदो सनाफोर नै दामोल दं बेसेबांबा बुरजा दामोल ओमफ्राय आरो नै गय बिफाङा दंबावो फुलिया गायनांगौ ओमफ्राय माखासे जाखाबाय आरोना नै गय बागाना जाखांबाय सनाफोर ग्रोम एबारसो थाखाया लाबाबो लाथ्र'नो हानाय नंला आङो नै बागान स' लोगोफोर दायो आङो हाखर दोनना लाजोबो गय फुलिखौ गासिखौबो नायदो नै ओरैबो दोनजोब्बाय आरोना हाखर दोनजोब्बाय नै ओरैजायबो दोनजोब्बाय आरोना हाखर दोनजोब्बाय गय बिफांखौ ओरैबो दोनलाजोब्बाय नै नायदो नायनो हागोन फाइनालि सनाफोर नै गय बिफांखौ हाखर दोनखाजोब्बाय आरोना ओमफ्राय नायदो नै हाखर दोनखाजोब्बाय नै दोनखाजोब्बाय नै हाखर दोनखाजोब्बाय आरोना ओरैजाय बाहाय माखासे थैख्र'जोब्बाय आरोना ओमफ्राय बे गायसनदों ओमफ्राय लोगोफोर दायो फाइनालि आङो हाखर जावनाय खिनिखौ आङो दायो गायखांबाय आरोना लोगोफोर नायदो नैलाय बैनिफ्राय लाइन गायबोबाय बे गोदान गायनाय आरोना बेनिफ्राय ओरै गायबोबाय नै ओरै गायलांबाय ओमफ्राय बैनि बारि फिसाखौबो गायखांजोब्बाय आरोना बे जाखिनि हाखर जावनाय दंमोन बेखौ गायखांबाय ओमफ्राय दायो आं जावदेरबावनांसिगोन गय बिफाङाथ' जावफुखानाया दङ गायजोबनो हायाखै आरोना ओमफ्राय नैबे जावदेरनोसै ओमफ्राय हौरथिंबो गायबावनांगौ दङ ओमफ्राय बाउन्डारियाव बिराद बुरजा गायनांगौ दंबावो आरोना ओमफ्राय आं दा हाखराव जावदेरनो गोनां जाबाय आरोना दा हाखर जावदेरनोसै आङो दुरुंजों सिन बोनानै जाहाथे सिदा जायो आरोना गेदा जाया जाहाथे ओमफ्राय दुरुं बोनानै सोंनानै हाखरखौ जावनोसै आरोना आङो लोगोफोर केमेरा हमग्राबो गैया नोंथांमोना आंनि हाखर जावनाय मानाय खामानि मावनायखौ नुगोन आरोना दा जेखियानो जादों आं हाखर जावना लानोसै दा हाखरखौ थोबसेबो जावाखै नै खदाला हनै ओमफ्राय आङो दायो गय बिफांखौ रोगानोसै आरोना ओमफ्राय बे हाखरखौ गायखांब्ला आरो जावदेरबावनांगौ मेरला जायगा दंबावो बे जावदेर गायबावनोसै आरोना गायसनजोबबावनोसै गय बिफाङाथ' अलरेडि जावफुखानाय दं नालाय नै लोगोफोर दङ नै लामनो आरो बे थोआब्ला आरो जावदेरबावगोन आरोना नै गय फुलिया मेरला दंबावो जावदेरगोन स' लोगोफोर ओंखाम उखैनाया जाला आरोना बिराद लोथो ओंखाम जायाखैमोन गरसेबो दै गरदसेबो गैया बिराद लोथो मेंबाय आरोना फांबा दंबावो हाखर जावखानाया फांबा ओरैजाय बैजों लाइन मोनसे दङ लोगोफोर दायो गायै गायनानै आङो जोबथा हाबाफारियाव फैबाय आरोना अनलि फांसेल'सै
ओमफ्राय आं दा भिडिअ खालामबाय थानाय समाव आङो 68 दाल गायनाय जाबाय 68 दाल गायनाय जाबाय ओमफ्राय दा फांसेल'सै आरोना नै बे फांसेल'सै अनलि हाखर जावखानाया आरोना बेल'सै आरोना ओमफ्राय ओरै गायजोब्बाय आरोना आङो नायदो ओरै गायबाय लोगोफोर जोंना बारियाबोथ' बारा गुवार नंखाया आरोना बारा बुरजा बिगाबो नंखाया अनलि गासै लाजोबनानै 3 बिगाफ्राम जागोन आरोना लोगोफोर औवा थाबाय माखासे ओमफ्राय गय ओरै दखरसे हायावनो आङो ओरै गय बागान फिसा खालामबाय ओमफ्राय आरो दा नै गायख्रेबावनाय जाबाय आरोना बारिखौ गायख्रेबावनाय जाबाय आङो ओमफ्राय मैगं जानो आन्था दोननाय जाबाय आरोना आं लोगोफोर ओरैजाय मैगं जानो आन्था दोनबाय ओमफ्राय बै न' जाहैबाय आरोना जोंहानि ओमफ्राय बैबो औवा ओमफ्राय ओरैथिंबो औवा दं आरोना हनै औवा दङ बिथिं खोलाहा जायो आरोना ओमफ्राय नैबेथिं साहा जायो आरोना दायो आङो बारिखौ गायख्रेबाय मैगं जानो आन्था एसे दोननाय जाबाय आरोना मैगं जानो आन्था मैगं जानोसै माखासे ओमफ्राय माखासे नै दखरसे हायावनो गय बागान फिसा खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय अल बाउन्डारिबो गायजोबनाय जाबाय नैलाय गय बे ओरै गय जोबसै ओमफ्राय बैयाव बिफां फुरना मेरला दंमोन ओरै नुहुरनायाव थैजोब्बाय आरोना बेमारजों ओमफ्राय नैबेबो थैसिगोन आं नै बियो नैबो मोन थैनो हासिगौ नोंथांमोनाबो जुदि हाफोर बेखारफोर दंलाबायोबा जेबो मावलाबा गय बिफांफोर गायना लादो निस्सय बिनि फिथाइखौ नोंथांमोना 6-7 बोसोरनि उनावनो मोनगोन आंबो दखरसे हायावनो गायना लाबाय बारिखौबो गायख्रेबबाय आरोना लोगोफोर मैगं जानो एसे दोनबाय ओमफ्राय गय बागान फिसा दखरसे खालामसाबबाय आरोना 6-7 बोसोरनि उनाव बिनि फिथाइनि मुलाम्फाखौ मोनगोन ना मोना नायनोसै आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय